दा बेयो गिबियावनो फुंबिलिनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोबाय। दा बेयो गभर्नमेन्ट अफ आसामनि मोनसे सिस्टेम आरो बे बेलायै जोंबो गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु अर्डार बे अर्डारखौ जों फल' खालामनानै दिनै 1974 मायथाइयाव गायसनजानाय बे लाचित एम इ स्कुलाव जों दिनैनि बे थामथि फेजनि जितु गुणोत्सव बे गुणोत्सवखौ जों दिनै फालिनो लाबाय दङ आरो अलरेडि दायो सोलिबाय थाबाय। आरो बे गुणोत्सव फालिनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि फरायसाफोरखौ जों माबोरैहाय गुणगत सोलोंथाइ होनो एबा गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बे मिजिं मोनसे दं। आरो बेजों लोगोसे बे एवारनेसनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफा आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोङो सोलोंथाइ बिथिंजों माबोरैहाय जोङो सांग्रांथि लाबोनांगौ बे मिजिंनो हयथ' सरकारा बे हाबाफारिखौ लाबाय थादों। आरो थिग बेबायदिनो जोंनि बे लाचित एम इ स्कुलाबो जों बेखौनो मिजिं लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ जों आवगायनो जों आखायाव लादों। दा जोंनियाव ओरैनो सरासनस्रा फरायसाफोरा 190 दङ, ओमफ्राय दा बे प्रेजेन्ट जादों 186 दङ। बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम जयै 186आव प्रेजेन्ट जादों दिनै। दा बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ दिनैनि बे खौरां बिजोंनि बाथ्रा गेजेरजोंनो आं सरकारनिसिम मोनसे खावलायनो लुबैदोंबा एबा बिटिसि गभर्नमेन्टनिसिम मोनसे बे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। जोंहा दिनै बे फरायसालिया 1 थाखोनिफ्राय थाखो 8सिम दङ। दा बेवहाय जोंहा मोनसे रुमनि समस्या जादों। दायो बे रुमनि समस्यानि थाखाय जोङो जेरैबायदि क्लासखौ खालामनांगौमोन, दा बे क्लासखौ जोङो रुमनि जेंनानि थाखाय खायफा समाव जोङो एसे असुबिदा नुजाफैदों। आरो बेनिखायनो दिनैनि बे गुणोत्सवनि गेजेरजों आं खोनानो मोन्दों जोंनि बे फरायसालियाव बाक्सा जिल्लानि सासे EM राकेश ब्रह्म बिथाङा दिनै जोंनि बे फरायसालियाव नुजाफैगोन। आरो बे नुजाफैनायनि गेजेरजोंनो जाहाथे बिथाङा जोंनि बे फरायसालिनि डेभेलपनि थाखाय वाल बाउन्ड्रिनि प्रब्लेम दङ, गेटनि समस्या दङ, ओमफ्राय स्कुल लाइब्रेरिनि खोथा दङ। जोंहा बे माखासे क्राइसिसफोरखौ जाहाथे EM बिथाङा सिन्था खालामलायनायनि गेजेरजों जोंनो सहाय सुङो, बेखौ आङो दिनै फरायसालिनि सासे फोरोंगिरि हिसाबै आं बेखौ खावलायदों। जोंनि बे गुणोत्सवआव बाहागो लाफैदों एगजिकिउटिभ इन्जिनियार सासे दङ आरो लोगोसे लाइयासन अफिसार सराब आली आहमेद दङ। आरो बिदिनो नडेल टिचार हिसाबै जोंनिनो रुद्रकान्त बर' बिथाङा दं। आरो बेवहाय जोंहा गासै 13 फोरोंगिरिफोर दं, गासिबो बेवहाय बाहागो लादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि फरायसाफोरनि बिमा बिफा आरो लोगोसे SMCनि गासै सोद्रोमाफोरा बेहाय जोंखौ क'अपारेसन खालामदों। आरो बेनि थाखाय जोङो लाचित एम इ स्कुलनि जानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों। दा बे गुणोत्सवआ जोंनियाव खनब्रै जाबाय आरो नैबे 4थि फेजनि बेखौ सोलिगासिनो दङ।